खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटानो जाहैबाय जायफोरा सावथुन नायनानै मोजां मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे बोसोराव नोंथांमोननि गेजेराव आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि बेनाराव फिन साजा मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैगासिनो दङ, माने बे बोसोराव ओंखारगोन। आरो बे सावथुनाव नोंथांमोना माखासे सिनायजाखानाय मुंदांखा एक्टर एक्ट्रेसखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। आरो बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों मुंदांखा बयजोंबो सिनायजाखानाय करिय'ग्राफार रेमि आदा बिथाङा। स्ट'रि स्क्रिन प्लेआबो बिथांनिनो आरो स्क्रिप्टआ जाहैबाय थमसम ब्रह्मनि। आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों मुंदांखा आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि बिगोमा मनिष स्वर्गियारी बिथाङा। आरो बे सावथुनाव जोंनि बर'नि माखासे मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन, जेरै चिमां चैनारी, पुजा मुचाहारी, अनसुमा बसुमतारी, टमी नार्जारी, नेरसोन बसुमतारी, करिश्मा बर', kherkhathary, रुबुल बर', थाख्लाय नार्जारी, प्रेक्टिकेल बसुमतारी, रुपसिं मुचहारी, राइबेल बसुमतारी बायदि बायदि बिदिनो गोबां माखासे एक्टर एक्ट्रेसखौ बेयाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। एक्सना जाहैबाय आनबेटेबल तामुलपुरियान वारियर, जिहेतु नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथांमोनखौ एक्सन खालामो। थ' बेनो सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आ। आसा खालामो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै मोजां मोनगोन। गोजोन्थों।